बुंनो सानाखै बे समावनो आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों। साबायखर थाबाय आरो बे समावनो सावरायनायाव थांखि हिसाबै आइजोफोरनि न'खर दानाय आरो समाज फोसाबनाय आरो आइजोफोरनि गोहोम बेनि सायाव जोङो सावरायनो थाखाय लादों। लोगोसेनो जोङो आइजोफोरा माबोरै जोङो सांग्रांथि जालांनो हागोन बेनि सोमोन्दैबो जोङो सावरायगोन। लोगोसेनो जोङो माखासे जोंनि बर' समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बिहामजोफोर खारनाय बेनि सोमोन्दैबो जों सावरायगोन आरो जोङो माखासे बे सावरायलायनायनि गेजेरजोंबो जों थांखि लागोन। बे खामानि मावनायाव जाहाथे थांखिया बेनोदि जोंहा दिनै जोङो सरकारा जेरै 21 बोसोर बे उन्दै बैसोआव हाबा जानो मोनैखौ जेरै लाबाय बेखौ जोङो मोनसे जोंनि गेजेरावबो जोङो मावनो थाखाय जोबोद गोहो मोनदों जोङो सरकारा लानाय हिसाबै बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो माखासे जोङो आफादफोरा जोंबो एसे गोख्रोङैनो जोङो लानो हानाय बायदि मोनदों आरो मानोना जोंहा आयेनाबो दंखायो हिसाबै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ आयेन मथे जोङो दिनैयो जोबथेसालियावबो दैथायहरनाय माखासे जोङो खालामनाय जादों माखासे मानिटारिफोरखौ आरो जोङो हानायमानिखौ एसे गोरलैयैनो सल्भ खालामनो हानायफोरखौ जोङो आफाद हिसाबैनो जोङो दिनैसिम होबथाबोगासिनो। मोजाङै खामानि मावलांनो गोहो बोलो बिथांमोननि बा जोंनि गेजेर जोनाय दखरा आइजो अनसाय आरो खौसेथि बर' सुबुं आफादा बिथांमोननि बिबार बावनानै आफा इसोरनि आर'ज गाबनाय जादों जाहाथे बिथांमोननि बोर हरनायावनो जाहाथे जोंनि आइजो अनसाया जाहाथे मोजाङै अरायदिन अरायसम जोंनि खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो आरो बर' सुबुं आफादाबो जाहाथे मावलांनो हायो बेनि थाखायनो आफा इसोरनि आर'ज गाबनानै दिनैनि बे बिबुंथिखौ एसेयावनो जाबाय। गोजोन्थों। कनभेनसन बा कनफारेन्स बेखौ खुंनांगौ बे मोनसे मेसेजखौ होनो थाखायनो जों जयै बे कनभेनसन आरो कनफारेन्सखौ खुंनाय जादों आरो बावहाय जोङो दखरा हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो गेवलां मेल लायाखै जों थान्दै मेल लादों बे थान्दै मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनिनो जबाइ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां दीपांकर जों बांसिन रायलायो जे ज' जानानै बेहाय जाथिखौ बा हारिखौ जोङो बड'फानि जि मोनसे थिनलांनाय बे थिनलांनाय लेखायै जों आवगायलांनो हागोन जों बेखौ लानानै रायलायगोन। आरोबाव जों दिनैहाय जोंनि बेवहाय थान्दै महरै जोंनाव बाहागो लाफैगोन गासै 200 जागोन गामिनि खाथि खालानि ज' जानानै गासै 500 थान्दैनि गेजेरजों जों बे सावरायनाय मेलखौ आबुङै सावरायलांनो हागोन होननानै जों आसा खालामनाय जादों। ओरैनो दिनैनि बे हाबाफारियाव नैबे गेजेर जानाय ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनाय रायजोफोर मा ओरैनो ओनसोलनि जानो हायो मा आयदानि सायाव सावरायगोन? जों बेखौ बे समाव बुंनांगोन जोंनाव गोबांथार फरायसालिफोर दङ भेन्सार दा बेफोरखौ जोङो नाजाबाय थादों बोरैहाय जोङो खालामब्लाथाय जेरै जों नैबे खराइबारि गामि खोथाखौनो बुंजायो जों गासै 77 फरायसाफोर दं दा बे 77 फरायसा थानाय फरायसालिया दिनै सोरखारि नङा। लोगोसे बाव आरोबाव मेसाखि बादियाव दिनै फरायसालि थैनानै दङ जों बेफोरखौ लानानैबो लोगोसे आरोबाव 1 नं जामुगुरियावबो 2 नं जामुगुरि ओमफ्राय आरोबाव 3 नं मलान आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जोंनि बे ओनसोला गोग्लैसोनानै थानाय जेरै लामा सामाया जोंना गोबां जारलाथार जेरै जोंना उलुनि मलान